भिसिडिसिनि फुल फर्मा मा? आंलाय सानदोंमोन नोंथाङा एमएससि थाखोनि कुइसन सोंगोन। बेलाय ओंखाम जानायाव दै लोंनायसो। Village council development committee. Next सोंथिखौ सोंदो। आइ देखो, फेल मारिबाय। बेथ' भिसिडिसिनि आउटडेटेड फुल फर्मसो। आल्ट्रा मडार्नखौसो सोंदों आं नोंनाव। आल्ट्रा मडार्न? आंथ' खोनाफेराखै सार। खोनाफेराखै? अब्ला नों मिथिया? ओहो, मिथियाथ'। तार माने नों फेल जाबाय नोंथां मिस्टार आं नार्जारि। खोनासं, भिसिडिसि माने ভাল ছোৱালীৰ লগত ডেটিং কৰা কমিটি। बुजि पाइसाना? थांदो। बिदि नङाब्रा सार, बेथ' मौखिक परिखासो नालाय, गिभ एन्ड टेक खालामलायनो हायो, माने मिला मिसा। बेखौथ' नांखागोन ना। बेसेबां दं बेयाव? 5000 सार। बेल'सो जानाय नङा, नांबावगोन। माने?